जौगानाय समानथाय सोंथि 4.1 नि सोंथि 1 नि पार्ट नम्बर 4 जों दा पार्ट नम्बर 5 नि सलुशनखौ जों मावफुंगोन। कुइसनाव दङ 2x - 1 x - 3 समान x + 5 आरो x - 1 आ मोनसे जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौ नायग्रोनांगौ। होमबा जों सलुशनाव कुइसनखौ खनसे लिरनानै लाग्रोबाय। सलुशनाव जोङो कुइसनखौ जेरै दं एरै खनसे बेबायदि लिरनानै लाबाय। बिनि उनाव जोङो बेखौ माबोरै मावफुङो नायदो। नैबे सिगाङाव जोंहा 2x दं बिदाबा 2x आबो जोंना नैबे नैथि बिदाब x - 3 खौ सानजाबगोन। बेखौ महरा माबायदि जागोन 2x आ x - 3 खौ सानजाबनांगौ होननाय जादों। बिनि उनावहाय -1 आबो बे -1 आबो x - 3 खौ सानजाबगोन। नै -1 आबो मा x - 3 खौ खनसे सानजाबगोन। बेखौ बिदि लिरबाय समान दाना आगदाथिंहाय दङ x + 5 x + 5 आव सिगाङाव दङ x बे x आबो नैबे x - 1 खौ खनसे सानजाबगोन। बेखौ जों बेबायदि लिरगोन x आ x - 1 खौ खनसे सानजाबगोन आरो +5 आबो नैबे +5 आबो x - 1 खौ खनसे बेबायदि सानजाबगोन। दाना सानजाबलायदिनि जों नेक्स्ट स्टेपआव सानजाबबाय। नै x जों x सानजाबनानै मोनबाय 2x²। बेनि उनाव नै x जों -3 जों सानजाबनानै मोनबाय -6x। बेनि उनाव -1 जों x जों सानजाबनानै मोनबाय -x। उनाव -1 जों -3 जों सानजाबोब्ला जोंना माइनास मा जायो +1 जों 3 जों सानजाबो 3। आगदानिखौबो बानायनोसै। आगदानाबो बेबायदिनो x जों x सानजाबा जोंना फैगोन x²। बेनि उनाव x जों -1 जों सानजाबबा -x। उनाव +5 जों x जों सानजाबबा +5x। उनाव 5 जों -1 जों सानजाबबा + सानजाबबा -5 जों 1 जों सानजाबनानै बेसेबां जागोन -5। दाना जोंहा समान नि आगदा आरो आगसि मोननैयावबो मोजाङै नायबा जोंहा महरसे बिदाब दङ। नैबेहाय जोंना महरसे बिदाबा मा महरसे बिदाबा बे 6x -6x आरो -7 बेखौ मावफुंग्रोदो। मावफुंनोबा जों नैबे 2x² खौ बोख्लायनानै लाबाय। बिनि उनाव नैबे -6x आरो -7 माइनास मा जागोन अनजिमाया प्लास 6x जों 1x जों दाजाबबा 7x ना मा जागोन माइनास थामहिनबा -7x जागोन। बिनि उनाव मा +3 खौ लाबोबाय बे जाबाय। बिनि उनाव समाननि आगदाथिंबो नायदो। समाननि आगदाथिंबो महरसे बिदाबा जोंना मा दङ -x दङ आरो 5x दङ। मोननैजों मावफुंबा जोंना मा जागोन माइनास + माइनास 5x निफ्राय 1x थांबा जोंना मा जागोन 4x। बेखौ लिरबा जोंना फैगोन x² खौ लिरबोबाय। बिनि उनाव बे मोननैखौ मावफुंनानै +4x। बिनि उनाव थादों बिदाब एबा दिदोम बिदाब -5 खौ होबाय। बिनि उनाव नेक्स्ट स्टेपआव जोंहा फैनांगोन समाननि आगदाथिं थानाय बे x² + 4x - 5 खौ समाननि आगसिथिं लांजोबगोन। आगसिथिं लांजोबबा जोंना गासिबो बिदाबनि सिना चेन्ज जाहैजोबसिगोन। अब्ला नायदो जोङो 2x² खौ लिरग्रोबाय। बिनि उनाव -7x खौ लिरबाय। बिनि उनाव +3 लिरबाय। दाना +x² आ समाननि आगसिथिं थांबा -x² जाहैबाय। +4x आ मा जाहैगोन -4x जाहैगोन। -5 आ जाहैगोन +5 समान मा थाखो बेनि जायगायाव 0। दाना बेहाय नायदो जोंहा महरसे बिदाब दङ। महरसे बिदाबा मा बेहाय -2x² सरि -2 नङा 2x² आरो दं -x²। होमबा जोङो 2x² निफ्राय -x² खौ दानख' हरबा जोंना बेसेबां आग्लायगोन x² आग्लायगोन। बेनि उनावहाय -7x दं आरो -4x दं। मोननैबो महरसे आरो सिना मोननैनाबो माइनास जोंना अनजिमाया मा जागोन प्लास जागोन। 7x जों 4x जों जोंहा मा जागोन 11x आरो सिनाबो माइनासानो जागोन। बिनि उनावहाय थादों बिदाबाव दङ जोंहा दाजाब 3 आरो ओरै फारसेथिं 5। होमबा मोननैबो सिना प्लास अब्ला 3 जों 5 जों प्लास खालामनानै जोंना जागोन 8। अब्ला जोंहा जोबथायाव मा मोनहैगोन x² - 11x + 8 = 0। अब्ला बेयाव मा x नि डिग्रिया मा जाहैबाय 2। x नि डिग्रिया 2 आरो जोंहा जौगानाय समानथायजों रुजुब्लाबो बे एखे महरावनो दङ। जोंना महरा माबायदिमोन ax² + bx प्लास मामोन c = 0। होमबा बे महराव दं। बेनिखायनो बे बां बिदाबा मोनसे जौगानाय समानथाय नंगौ जागोन।